दा बि फिसिफिल दं गोदोनिफ्रायनो माबायदि मोनो फिसौफोरनो मोननाय जाहा मोजां मोनबाय फिसौनि थाखाय मोनबाय जों मैगं बेफार गेलेयोमोन नालाय ओमफ्राय दा बयलारबो गोदायो आरो आं मैगंबो बङाइगावआव लाङो औ बिराद खस्थ' खालामनानै साइकेला गैखायामोन दा मोननानै आं गोजोननाय फैबाय आरो माब्लाबाफोर बेबायदि आसनिफोर मोनखांबायमोन नामा? मोनाखै। नोङो बबे हान्जायाव दंमोन दा बि फिसिफिल दं गोदोनिफ्रायनो नैबे साइकेलखौ मोननानै माबायदि मोनो फिसौफोरनो मोननाय जाहा मोजां मोनबाय फिसौनि थाखाय जेबो गैया ओरै मालायनाव खामला दामला मावो खामला मावनानै जायो फिसाफोरा जाय बिथाङा साइकेलखौ हरबाय बिदिखौ माबा गोजोननाय जोंहा गोजोननाय थाबाय फिसाफोर बेबायदि साइकेलखौ मोननानै नों माबायदि मोनदों दा गोसोआ गोजोनबाय जों मैगं बेफार गेलेयोमोन नालाय ओमफ्राय दा बयलारबो गोदायो आरो आं मैगंबो बङाइगावआव लाङो औ बिराद खस्थ' खालामनानै जोंना ओरै खैला मैलानि साहाजों न'आ मा बङाइगावसिम जोंनिफ्राय 300 भारा लायो औ सासेयाव साइकेलजों लांनो हाया जोङो रिजार्भ लानानै थाङो ओमफ्राय साइकेलजों मैगंखौ बुथुमो आरो जों साइकेला गैखायामोन दा मोननानै आं गोजोननाय फैबाय आरो साइकेल मोननानै हा बेयावनो दंखायो गोदोनिफ्रायनो औ माबायदि मोनदों ना गोसोआव मोजां मोनदों मा मावोमोन सोरो नों मा मावोमोन मावलाबायो हाजिरा मुजिरा मा मावोमोन नोङो ओरैनो मा मावनानै जायो दा आङो हाथाइसिमा जायो दा साइकेलखौ मोननानै माबायदि मोनदों दा साइकेलखौ मोननानै माबायदि मोनदों दा साइकेलखौ मोननानै माबायदि मोनदों मोजां मोनदों सिगाङाव मोनफेरदोंमोन ना मोनफेराखैमोन मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन